माबायदि जादों हेलौ लोगोफोर माबोरै जादों बे कटाबारि एम इ स्कुलाव ड्रयिं खालामगासिनो दोङो जोंनि आदाया बिथां गपाल सरगियारि आदा माबोरै थांदो रायजोफोर कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम लाइक खालाम बहुत खस्थ' खालामनानै आखिगासिनो दोङो बे ड्रयिंखौ बे बहियाव आखिनाय बायसा नङा बे वाला मथा मथि 18 फुट गुवार नै दा जोंना 70% जाबाय आखिनाया ओमफ्राय 25% आरो दंबावो मेकआप खालामनो दंबावो मैफोरखौ मेकआप खालामनो दंबावो दैफोरखौ बेनिफ्राय आदाया नै दैखर बायसाय माबाखौ मेकआप खालामगासिनो दोङो लासै लासै